हाय लोगोफोर बयखौबो खुलुमबाय दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै दायो जोङो थांखांनानै फैबाय बेलेग मोनसे जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय मानो थांदोंमोन नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम थांखांनानै फैनानै ओंखाम जाखांबावलायबायसो नायलांदो जानि हांसोफ्रा बिराद डिस्टार्ब खालामजोब्बायहाय ओमफ्राय लोगोफोरनि जों दायो थांनो ओंखारबाय उनाव जों दायो थांगोन जोंहानि आइमोननाव जोंहानि नानिया एसे खें जाबाय थानायखौ आबै बुरैनो देखायनो लांनो नागिरदों ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों दा थांसै फुं दायो 8टा जादों फुंनि ओमफ्राय जों दा थांनोसै नायलांबाय था लोगोफोर आं मा खालामो देखायलांसै ओमफ्राय मा होनो लोगोफोर जोंहानि हौवाया गारि सालायोबा ससेबाबो बिदिनो सल' दामनानैसो सालायो नालाय ओमफ्राय दायो आङो आंनि रायज्लायनायखौ होनो हायासै लोगोफोर ओंखायनो नै नायलांबाय थादो लोगोफोर बे ब्रिजखौ बारनानै ससे थांबानो मोनो जोंहानि न'खौ लोंदो साइकेल सालायनायखौसो बिराद नायसाबाय थायो आं आबै नोंनि साइकेल सालायनायाहाय सालोङा बावदां नै दायो फैफिनबाय जों लोगोफोर आं सिगाङावनो बुंखादोंमोन ना जोंहा हौवाया गारिफोर सालायोबा मिउजिक दामनानैसो सालायो होननानै ओंखायनो नै दायोबो आङो रायज्लायनायखौनो होनो हायासै जों दा नै दखानाव दं लोगोफोर ओमफ्राय साबोन स्राब लायनो थांदों हौवाया नै दायो जि सुनांगौ नालाय ओमफ्राय न'आबो मोनखानोसै न' खाथिनि दखानावनो लानाय जादों नायलांबाय था मोनफैबाय जों दायो न'आव ओमफ्राय जोंहा थास' बिथुरिजों ना ओंख्रि दंखायोमोन नालाय बेजों ओंखाम जाहैनोसै आङो नायदो दहाय लाबोदों आलु रुस' आइया मोनायाव आलुआ फैनाया खबर saya tak macam dulu kan kamu
लोगोफोर ओंखाम जाखांना लाबाय ओमफ्राय दायो सानफुनि संनोसै सबाइजों दाउ बेदर जायोनो दिनै ओमफ्राय बाबाया लायनो थांदों दा नै जाखांनानै दंफां दं माबा मोनसे बेसाद खोनथियांदां जानि फिल्टारा बिराद बेरे बाहा लादों दा बेखायनो आङो नै बेरेया लोगोफोर सोर फैनाय नों नुवाखैथ' नानिखौ जोगोन खोमाहाय मानो मैगंखौ गाग्लिफैदों आबौनि मैगंखौ मानो गादों नोंसोरो आदार होदों टिटि टिटि होनदों आबै लांजोब्बायना नै नैयाव होबाय नै आबैया नै दाखोर बारियाव होदों